Jawa dan Finan sampai ke bawah nih. New Alipurduar fैबाय आं Jawa dan Finan sampai ke bawah nih. Wow. Sampai. Tren गाखोबाय आं. Tren गाखोफिनबाय आं. मानसियानो जाया ओरैनो ट्रेनाव बिराद खम फरेस्टजों थाङो नालाय ओरैहाय बिसिना लामाया बेयाव माखासे दख'ना लाबोफादों आं नै साप्लाइ खालामनो जाय जायनो नांगौ क'क्राझार कामिं बेंगलरनिफ्राय डाइरेक्ट फ्लाइटजों सिलिगुरियाव ओंखारबाय बागड'ग्रानिफ्राय ट्रेन लाबाय ट्रेन गाखोबाय हाखु दाखु थाफैबाय हरसे आरो दिनै ओंखारबाय नै क'क्राझार गोजोननि नोगोर क'क्राझार जोंनि नोगोर हा एसे दं आंना बांद्रायबो नङा बेवहाय थेलेबलेब न' लुनांसिगौ र' थाखा फैसा जायोबा आंनि फेभरेट न'खौ दंलै माने मम' चावमिन थुक्पा सासे ब्रादार दं नेपालि ओरैबायदि खमाव होयोना बानायनायाबो बेस्ट ओमफ्राय बेयाव जाफैबाय थायो आरो आं एसेनिफ्राय ओरै फैनानै बारस'नानै सर्टकाट जायो जों फरेस्ट थांसिगोन दायो हाग्रा एकदम फरेस्ट गेजेर फैयो बे लामाया हाग्राबारि गेजेर मैदेरबो दं बाव मोसाबो दंनो फरेस्ट ओइजोंबो फुरा हाग्रा आरो ओरैबो दा बुंसै ओंखायनो लासै खारो ट्रेना बेवहाय बक्सा फरेस्ट ना मा होनो बेखौ बिराद गिदिर वेस्ट बेंगलनि निउ आलिपुरदुवार फैबाय आं मोनफैबाय लोगो मोनफैबाय जोंहा क'क्राझार रेलवे स्टेशननि बर' बाबु सार दं ओमफ्राय फकिराग्रामनि सासे बर'फोर बिसिना डिउटि जादोंमोन बिसोरो ज' लेंबाय आंखौ दा थांनो जोंहा माबाजोंहाय राजधानी एक्सप्रेसजों उफाय गैया थाब मोनहैनायनि बेजों थांसै आं ओरै जलपाइगुरिनिफ्राय ओरै फैनानै गुरैनाव दसे हाबबाय ओरै फैबाय आरो दायो आङो फैयै ट्रेन गाखोबाय नैबे क'क्राझारनि जोंहा सार माने क'क्राझार रेलवे स्टेशननि बर' बाबुखौ लोगो मोनबाय सारजोंनो फैफाबाय आङो राजधानी एक्सप्रेसआवहाय आरो ना मोनफैबाय क'क्राझार फाइनालि राजधानी एक्सप्रेसजों मोननै बुस्थु लाबोफादों आं पेकेट लांनोसै दा सारमोनाबो ओंखारबाय क'क्राझारनिनोखा गारहरनो आं केमेराखौ गारहरनो औ दे मानो जायाखै जाखो ओरै फै दावबो Jangan